गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोनाय हाबाफारिखौ मावफुंबाय। सानसेनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला हरिसिंगा बियाब बाथौ गौथुमनि थानसालियाव खुंफुंबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि समायखिरा लाहोनाय हाबाफारिखौ बिननो गाहाय नेहाथारि गणेश दैमारि आरो आफादगिरि सबिराम बसुमतारी लोगोसे माइनाव आफादनि आफादगिरि महरै अनसुमै खाख्लारि, नेहाथारि सांग्रिली बसुमतारी आरो लाइमोन आफादनि आफादगिरि महरै राजेश बसुमतारी, नेहाथारि राजन बसुमतारी बिथांमोनखौ बाथौ गौथुमखौ सामलायनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा समायखिरा लाहोबाय। जोबोद दुखुनि खौरां, गेदेमा नन्दराम बर' बिथाङा रुंसारि जाबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव एबसुनि 6 बोसोर बड'लेण्ड रायजोनि सोमावसारनायाव गोख्रोङै बिबान लानानै खामानि मावलांनाय उदालगुरि जिल्लानि खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि, BPSनि लेङाइ आफादगिरि, बर'नि गोबां माहारियारि आफादफोराव बिबान रुजुननानै खामानि मावलांनाय हारि अनफावरि समाज सिबियारि गेदेमा नन्दराम बर' बिथाङा रुंसारि जाबाय। बिथांनि रुंसारि जानायाव नखरजों लोगोसे हारिया सिफुंखौ हायै खहा जाबाय। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङाबो दुखु मोननानै बिथांनि गोथै देह बिबार बावफैयो। लोगोसे मोनसे समनि कालाइगाव बियाबनि बारग' MLA महेश्वर बर'आबो बिबार बावफैयो। बिथां नन्दराम बर'आ सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनो हाथों होननानै रायजो राजाफोरजों लोगोसे गासैबो दैदेनगिरि बिथांमोना आरज गाबहरदों। चिराङाव BJPनि गेदेर खहा, BPF दोलोनि मुलाम्फा। लकसभा बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथिसिन सौफैनाय लोगो लोगो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि दोलोफोरखौ गोख्रों खालामनाय आरो बिसायख'थियाव मैखोमै बाहागो लानो जानजि खाफ्रानायखौ नुनो मोन्दों। बिदिनो चिरां जिल्लानि सम्पाबतियाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव BPF दोलोनि गाहाय एबा BTSनि बारग' शिब हाग्रामा महिला नुजाथिनायाव चिरां जिल्ला BJP माइनरिटि महिला मोर्चानि गाहाय नेहाथारि नाजमिना बेगमजों लोगोसे BJPनि दैदेनगिरि निर्मल नार्जारि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे UPPL दोलोनि मददगिरिफ्रा BPF दोलोआव जयनिं जायो। गोदानै BPF दोलोआव हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। गिलु बालु अर खामदों। क'क्राझाराव थांनाय हराव गिलु बालु अर खामदों। गंसेनि दखान गलाफ्रा अर खामनानै सेवहांगार जादों। बे अर खामनाय जाथाया थांनाय हराव क'क्राझारनि पाटिफारायाव जादों। रायजो राजाफ्रा बुंनाय बायदिब्ला अरा साहा गलानिफ्राय खामजेनदों। अर खामनायजों लाख लाख रांनि मुवा बेसादफ्रा खहा जादों होननानै रायजो राजाफ्रा बुंथिदों। क'क्राझाराव कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मोसाहारनि खौरांगिरि मेल। बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों MP नब कुमार सनियाखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथाङा बुंदों दि नब कुमार सनियाया थगायसुला आरो बेयो जेबो फेक्टर नङा होननानै बुंदों। क'क्राझार लकसभा बियाबाव कंग्रेसनिफ्राय गर्जन मोसाहारिया बिजाथि गसंनो खाबु मोनगोना रोखा जाबाय। क'क्राझार लकसभा बियाबाव कंग्रेसआ गुबैयै BPFजों दावहा नांगोन। नब कुमार सनिया थगायसुला आरो बियो जेबो फेक्टर नङा होननानै बुंदों गर्जन मोसाहारि बिथाङा। लकसभा बिसायख'थिखौ लानानै क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि मावख'आव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि गर्जन मोसाहारिया खौरांगिरि मेल खुंदों। चिरां जिल्ला टुक्राझार ओनसोलनि मुरापारा गामिनि थागिबि सपना बसुमतारीनि फिसाय करतें बसुमतारीया थांनाय बुधबारनिफ्रायनो गोमानानै दङ। गावनि बिसि सपना बसुमतारीनि फोरमायनाय बायदिब्ला थालिर लायनो होनना थांनायनिफ्रायनो न' फारसे सौफैयाखै होनना फोरमायो आरो सन्देह खालामना फोरमायोदि गावनि फिसाया सान्तिपुर ओनसोलनि अन्थाइबारिनि मनिला मुंनि सोरबा हिन्जावजों बहाबा थांबाय। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुयोब्ला एबा माबाफोर मिथियोब्ला नखरनि 8453880114 आरो 967884015565 जानबुं नङाव खौरां हरनो खावलायो।
बिदा जितेन्द्र नार्जारियाबो BJP UPPL जथायै सावरायमेल जुथुमदों उदालगुरियाव लकसभा बिसायख'थिया खाथिसिन मोनफैनायखौ नोजोर होनानै उदालगुरियाव BJP आरो UPPL राजखान्थि दोलोआ जथायै सावराय जुथुमदों। उदालगुरिनि बिष्णु राभा ख्रिस्टि संघआव जुथुमनाय सावरायमेलाव तामुलपुर जिल्ला आरो उदालगुरि जिल्ला BJP UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लानाय मेलाव आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय गबिन्द बसुमतारी, MP दिलीप सुइखियाजों लोगोसे बिटिआरनि MCLAफ्राबो जयै बाहागो लाना फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव उदालगुरि दरं लकसभा बिसायख'थियाव माबायदि थाङोब्ला देरहासार जानो हागोन एबा भटखौ गोबां मोननो हागोन बिनि सोमोन्दै गुवारै सावरायो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।